थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे नायग्रोना लादो। কিছুমান ছোৱালীয়ে ইয়াৰ পৰা বিয়া হৈ বাহিৰত গুচি গৈছে আৰু তেওঁলোকৰ ভোটাৰ লিষ্টত নামে নাই আমাৰ বিটিচিৰ ভিতৰত আৰু তেনেকুৱা ব্যক্তিবিলাকে আজিৰ দিনত এই সুবিধা পাবলৈ সক্ষম হৈ আছে। এপাৰি দল বিপিএফ চৰকাৰে বৰ্তমান সময়ত 2 লাখ টকাকৈ বিটিচিৰ যি যুৱক যুৱতীসকলক তেওঁলোকে বিতৰণ কৰি আছে। আচলতে আপোনালোকে শুনা পালে আচৰিত হ'ব, তেওঁলোকে যিসকল ব্যক্তিক আজিৰ দিনত 2 লাখ টকাকৈ বিতৰণ কৰিছে তাৰ ভিতৰত দৰংগাজলি সমষ্টিৰ এজন ব্যক্তিয়ে এটা ঘৰৰ এটা ঘৰত 5জন ফেমিলি আজিৰ দিনত 2 লাখ টকাকৈ 10 লাখ টকা পাবলৈ সক্ষম হৈছে। আচৰিত ধৰণৰ ঘটনা। মই তেওঁলোকৰ নামবিলাক আপোনালোকৰ ওচৰত গাই দিব বিচাৰি আছো। ৰাবিত নাৰ্জাৰী তেওঁ 2 লাখ টকা পাইছে, ৰিপা নাৰ্জাৰী তেখেতৰ ৱাইফ তেওঁ 2 লাখ টকা পাইছে, চানচুলীয়া বসুমতাৰী মুছাহাৰী সিষ্টাৰ ইন ল তেখেতৰ 2 লাখ টকা পাইছে, গেমগালাই মুছাহাৰী তেখেতৰ 2 লাখ টকা পাইছে সিষ্টাৰ ইন ল, তারপরে সুমদম নাৰ্জাৰী তেখেতৰ ভাতিজা তেখেতো আজিৰ দিনত 2 লাখ টকা পাইছে। আচৰিতজনক ধৰণৰ কথাবিলাক আজিৰ দিনত বিটিচিত হৈ আছে। তেওঁলোকে যুৱক যুৱতীসকলৰ 2 লাখ টকাৰ নাম লৈ ফালে একমাত্ৰ ইয়াতে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি আৰু বিপিএফ কেন্দ্ৰিক ৰাজনীতি ইতিমধ্যে আৰম্ভ কৰি দিছে। তেওঁলোকে যদি 2 লাখ টকাকৈ যুৱক যুৱতীসকলক দিব লগা আছে, বিটিচিৰ অৰিজিনেল কেণ্ডিডেট পাব লগা অৰিজিনেল ব্যক্তিবিলাকে আজিৰ দিনত এই সুবিধা ইতিমধ্যে পোৱা নাই, আমি দেখা পাই আছোঁ। আৰু বিটিচিত ইমান দুখীয়া দুখীয়া মানুহবিলাক আছে, তেওঁলোকে এই সুবিধাবিলাক পাব লাগে। আমিও বিচাৰি তেওঁলোকে 2 লাখ টকাকৈ বিতৰণ কৰিছে। দুখীয়া দুখীয়া পোৱালীবিলাকে পাওক, আজিৰ দিনত যুৱক যুৱতীবিলাকে পাওক। বিপিএফ দলৰে কিমান দুখীয়া দুখীয়া কৰ্মী আছে, সেই কৰ্মীবিলাকে আজিৰ দিনত সুবিধা নাপায়। ধনী ধনী ব্যক্তিবিলাকে বিপিএফৰ লিডাৰবিলাকে আজিৰ দিনত এই সুবিধাবিলাক পাই আছে। আৰু এটা কথা আপোনালোকে শুনি ফালে আচৰিত হ'ব, যুৱক যুৱতী কাক কয় আৰু তেওঁলোকে যে চেকবিলাক বিতৰণ কৰি আছে, এজন মানুহৰ বয়স 55 ইয়াৰ্ছ আৰু 60 ইয়াৰ্ছ এনেকুৱা ধৰণৰ ব্যক্তিয়ে আজিৰ দিনত এই চেকৰ সুবিধা পাবলৈ সক্ষম হৈছে। আৰু কিছুমান ছোৱালীয়ে ইয়াৰ পৰা বিয়া হৈ বাহিৰত গুচি গৈছে আৰু তেওঁলোকৰ ভোটাৰ লিষ্টত নামে নাই আমাৰ বিটিচিৰ ভিতৰত আৰু তেনেকুৱা ব্যক্তিবিলাকে আজিৰ দিনত এই সুবিধা পাবলৈ সক্ষম হৈ আছে। গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই পৰিৱৰ্তনৰ নাম লৈ EPPLক হাতাব লাগে, বিটিচিক আনিব লাগে। যি তেখেতে ৰেলী কৰিছিল, ৰাইজৰ মাজত যি এটা ভুৱা মেছেজ তেখেতে দিছিল, পৰিৱৰ্তনৰ নাম লৈ ফালে আজি এই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ৰাইজক খালী বৰ্তন দি আছে। গতিকে আজিৰ দিনত ৰক্ষকে আজিৰ দিনত ভক্ষক হৈ আছে। আৰু বিপিএফ দলৰ যি যুৱ নেতা ৰিঞ্জয় বড়ো, এই মহাপণ্ডিতে কৈ আছে যে 80,000 তেওঁলোকে চেক ছাপাব দিছে আৰু যুৱক যুৱতীসকলক যদি 2 লাখকৈ 80,000 ব্যক্তিসকলক যদি তেওঁলোকে আজিৰ দিনত চেক দিব লগা হয়, টোটেল পইচা লাগিব 1600 কোটি টকা। আৰু বৰ্তমান আমাৰ বিটিচিৰ বাজেটটো কিমান হয়? বিটিচিৰ বাজেট ইয়াৰলি কিমান হয়? 1000 কোটি টকা। আৰু বিপিএফে বৰ্তমান কিমান বাজেট কৰিছে? তেওঁলোকে 4 মাহৰ কাৰণে বাজেট চলাইছে। হাস্যকৰ কথা এইবিলাক। আজি ইতিহাসক নোহোৱা ঘটনাবিলাক বিটিচিত হ'বলৈ গৈ আছে। গতিকে বিপিএফ চৰকাৰ আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া গম পাইছে তেখেতে চৰকাৰ চলাব নোৱাৰিব। আজি বিজেপিৰ ওচৰত তেখেতে ভিজা মেকুৰীৰ দৰে আজিৰ দিনত বহি থাকে। বিটিচিখন কোনোবা বাহিৰৰ পৰা গৰু চুৰে আহি পেলাই আজি বিটিচি চলাই আছে, বিটিচিৰ ইচি মিটিঙত বহি থাকে আৰু এই গৰু চুৰৰ হাংগু ভাংগু আহি পেলাই আজিৰ দিনত বিটিচিখন লুটি আছে। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া লুটাৰ সুবিধা দি আছে, সেইকাৰণে লুটিবলৈ পাইছে আজিৰ দিনত। তেওঁলোকে ছিনিয়ৰ চিটিজন হিচাপে চেক বিতৰণ কৰিছে 10,000 টকাকৈ। আপোনালোকে শুনি আচৰিত হ'ব, এজন মাইকী মানুহ তেওঁলোকে যোৱাকালি খালিংদৰত চেক বিতৰণ কৰিছে। তেওঁ অংগনবাদী কৰ্মী হয়, তেখেতৰ নাম গীতা দাস। অংগনবাদী কৰ্মী হৈ থকা স্বত্তেও, চৰকাৰী দৰমহা খাই থকা স্বত্তেও সেইজন মাইকী মানুহে আকৌ ছিনিয়ৰ চিটিজনৰ আজি 10,000 টকা পাবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে চাকৰি কৰা ব্যক্তিয়ে কেনেকুৱাকৈ আজি সেই সুবিধাবিলাক পাই আছে। গতিকে জেনুইন ব্যক্তিবিলাক তেওঁলোকে বিতৰণ কৰক। কিমান মানুহ আছে আজিৰ দিনত? এটা সমষ্টিৰ 60,000 পৰা 70,000 ভোটাৰ্ছ থাকে। সেই ভোটাৰ্ছবিলাকৰ কিমান অসুবিধা থাকে। এজন জনপ্ৰতিনিধিক তেওঁলোকে বহু আশাৰে জিকাই দিয়ে। এই সুবিধাবিলাক সেই ব্যক্তিবিলাকে পাব লাগে। গতিকে এজন মানুহে পোৱা স্বত্তেও, আজিৰ দিনত চাকৰি পোৱা স্বত্তেও তেওঁলোকে এই ব্যক্তিবিলাকক আজিৰ দিনত এই সুবিধাবিলাক তেওঁলোকে বিতৰণ কৰি আছে। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय। नेक्स्ट ओमफ्राय स्क्रिनशट मोनसे दङ आरोना, बे स्क्रिनशटआनो जाबाय माने फैला सारनि नोंथांमोना नुखादो जानांगौ फेसबुकआवहाय मा पस्ट खालामदों, बे स्क्रिनावहाय नोंथांमोना एसे नायना लाबानो जाबाय आरोना। थ' जानो हागौ नोंथांमोना बे स्क्रिनावहाय नुखादों, थ' मोजाङै नायबानो जाबाय नोंथांमोना फरायनानै। नेक्स्ट आरो मोनसेबाव दङ भिडिअ क्लिप्स, नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाबानो जाबाय मा बुंखो। थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। बिपिएफ सरकारा जे थांनाय बिटिसि इलेक्शन समाव जे लाइमोनफोरनो, बेकार लाइमोनफोरनो, जाय लाइमोनफोरा खामानि गैजायै माबा मोनसे मावना जानो सुबिदा हिसाबै बिथांमोना साफायाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख टाका होनायनि जितु आइबि स्किम बिथांमोना एलाउड खालामदोंमोन। दिनै नोंथांमोना नुदों बेखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे आरो बिनि माखासे कारापसन जानाय। जितु आं नैबे बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों, जितु बिपिएफ पार्टिखौ सापर्ट होग्रा गोबां लाइमोनफोर दङमोन। गोबां लेखा गोरों जायफोरा ग्रेजुएसन खालामना थानाय लाइमोनफोरा बिपिएफ पार्टिखौ गोबां सापर्ट होदोंमोन। नाथाय बैसोर बायदिखौ बन्सित खालामनानै दिनै जायफोरा लिडार
जायफोरा दैदेनगिरि बिथांमोना जेरै सासेयाव न'खरसेयावनो बोरै साब्रै साबा स्किम बानायना लानो हाखो आं नोंथांमोननो मोनसे फोरमान हरनो नागिरदों जितु लिस्ट अफ IBS स्किम लिस्ट अफ IBS स्किम आन्डार 17 नं सुबाइसार BTC कन्स्टिट्युएन्सिनि दै ओमफ्राय VCDC मंगलिया VCDC नि बागै आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों बेहाय ब्लगा गोलैदों बर' बाजार आरो मानिकपुर ब्लक बे ब्लगनिफ्राय पार्टी ब्लगनिफ्राय दा बेहाय जाहैदों मंगलिया VCDC नि सासे बारग' चेयारमेन समरेन्द्र नार्जारी बिथांनि न'खरानो गासै 6 जन IBS लिस्टआव मुं दङ अब्ला बेखौ बाथ्राखौ साननानै नाय समरेन्द्र नार्जारीया जाहैबाय आगुनि बारग' चेयारमेन आरो आथिखालाव बिथाङा मंगलियान VCDC आव TCLCC मेम्बारबो होननानै बिथांखौ मोनथिनो मोनदों स' बिथांनि नामावबो दिनै समरेन्द्र नार्जारीनि नामावबो दिनै IBS लिस्ट दङ आरो बिथांनि बिसि बिमला नार्जारी बिथांनि मुङावबो स्किम दङ अर्जुन नार्जारी बिथांनि फिसाज्लानि मुङावबो स्किम दङ बिग्राय नार्जारी फिसाज्लानि मुङावबो बिथांनि फिसाज्ला बिथांनि मुङावबो IBS लिस्ट दङ आरो देंखो नार्जारी फिसाजो बिथांनि लिस्टआवबो नाम दङ आरो मोनथिबावदों जे बिहामजोनि नामावबो IBS लिस्टआ दङ अब्ला साननानै नायदो नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नायदो दिनै सासे TCLC मेम्बार बा बारग' चेयारमेन मंगलियान VCDC नि बिथांनि न'खरानो जुदि 6 जन गाहाम जुदि IBS लिस्टखौ लाबायब्ला थ' जाय बायदिखौ BPF पार्टिया नाम होदोंमोन जे लाइमोनफोरनो बे फैसाखौ होगोन होननानै नाथाय दिनै रायजोफोरा रोखा रोखा मोनथिबाय जे BPF पार्टिया लाइमोनफोरनि नाम होफ्लानानै लाइमोनफोरखौ राजनितिक खालामनानै दिनै लिडारफोरा गावसोरखौनो डेभेलप खालामना लानोसो बे स्किमखौ बानायदों थांनाय 17 बोसोरावबो बिथांमोना बेबायदिनो जे हाग्रामा महिलारिनि बायदि जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंखायोमोन जे पार्टी खालामनाय हिसाबै बुथुमला लानांगौ माहाजोन जानांगौ डेभेलप जानांगौ बेखौ जोङो थांनाय 17 बोसोराव नुखादों जायफोरा दिनै BPF पार्टियाव थानाय लिडारफोर बैसोरनि न' बां खुनाय गारि गुरा ग्रोम ग्रोम ओरैबायदि जानानै माने माहाजोन जानायखौ जों नुबाय नाथाय नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे नोजोर हो जेब्ला 5 बोसोर UPPL गभर्नमेन्ट दंमोन माने गेदेर प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जेसांखिनि स्किमफोर दङमोन बा IBS स्किमफोर दङमोन दा फरायसाफोरनि नामाव जितु गियान सोरां बिथांखि दंमोन दा बैफोरखौ लानानै जोंनि UPPL पार्टिनि रावबो दैदेनगिरिफोरा बे स्किमखौ लानो मोनथाय मोनाखैमोन आरो रावबो लिडारनि गेजेराव बेखौ लायाखैमोन आरो न'खरसेयावनो बेफोरबायदि दा जितु BPF पार्टियाव जादों साब्रै साबा न'खरसेयावनो 6 जन गाहामनि लिस्ट ओंखारबाय बेफोरबायदि जोङो UPPL पार्टियाव नुनो मोनाखैमोन जायनि थाखाय UPPL पार्टियाव लिडार दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो माने आउट जायाखै UPPL पार्टिखौ नागारनानै थाङाखै आरो UPPL पार्टियाव जायफोरा लिडारफोरा हाबनाय जायफोरा सापर्ट खालामनाय बिथांमोना दिनैसिमबो थाखा फैसानि एभेलेबेल थाखा फैसानि न' बां ग्रोम ग्रोम लुनो हानाय क्षमता मोननो हायाखै मानोना जाय समाव BPF पार्टिया लाइमोनफोरनो होनायनि नामाव सोरबा रायजो राजानो होनायनि नामाव फैसाखौ बिथांमोना स्किमखौ बानायगौ गावसोरनो न'खराव बुथुमना लागौ बेजोंनो डेभेलप जानायखौ जों नुदों जेरै 17 बोसोराव बिथांमोना खालामबाय नैबे 5 बोसोरावबो बे सिस्टेमखौनो एखे रोखोम सिस्टेमखौनो बिथांमोना लाबोफिनबाय अब्ला नोंथांमोना नैबे बाथ्राखौ सानदों जितु BPF पार्टिखौ सापर्ट होग्रा BPF खौनो मोजां मोननानै जाय फरायनानै गेदेर फरायनानै ग्रेजुएसन खालामनानै BA पास खालामनानै थानाय लाइमोनफोरा दिनै BPF पार्टियाव लोब हाबबाय BPF पार्टियाव माबा मोनसे मुल्य जागोन होननानै आरो लाइमोनफोरनो 2 लाख टाका होगोन होननाय बे बाथ्राखौ मिथिनानै BPF खौ गोबां सापर्ट खालामबाय नाथाय दिनै नुबाय लाइमोनफोरनो होनायनि अनगायै गावसो लिडारफोरा न'खरसेयावनो 6 जन 7 जन गाहाम साब्रै साबा गाहाम फिसालानिफ्राय लानानै बिसिनिफ्राय लानानै बिहामजोसिम फिसाजोसिम बेफोरबायदि स्किमखौ माने बानायनानै लाबाय लिस्टखौ थिसननानै लाबाय अब्ला नोंथांमोना सानदो बे जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनाय जादोंना जायाखै BPF पार्टिया रायजो राजाफोरखौ लाइमोनफोरखौ थगायनाय जादोंना जायाखै नाथाय जों नुदोंमोन 5 बोसोराव UPPL गभर्नमेन्ट थानाय समाव जोङो जोंनि
लिडारफोरनि गेजेरावनो इउपिपिएल पार्टीनि गेजेरावनो दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो वर्कार्सफोरनि गेजेराव माब्लाबाबो स्किमखौ लानानै मोननाय मोननैखौ लानानै दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय कन्ट्रभार्सिजों जानाय नुवाखैमोन नाथाय जों नुदों बिपिएफ पार्टीयाव बिपिएफ गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जे गावजों गावनो लिडारजों लिडार स्किम रानलायनानै लानाय न'खरसेयावनो मोनब्रै मोनबा 6टा गाहाम लानायनि जोङो बे बाथ्राखौ खोनानो मोननानै जे गावजों गाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायखौ नुदों अब्ला बेफोरबायदि गभर्नमेन्टआ बेफोरबायदि पार्टीया समाजनि थाखाय मा मोजां मावगोन समाजनि डेभलपमेन्टनि थाखाय मा मोजां मावगोन नोंथांमोना बे बाथ्राखौ बिपिएफ पार्टीनाव कुइसन खालाम रायजोफोरा कुइसन खालाम दिनै लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोना जे राजनिति खालामनाय बेबो फैमाल जाबाय जि माखासे खामानि मावनो लादों थ' गावसोरनो आदाय खालामनो लादों गासैबो फैमाल जानो थांगासिनो अब्ला नोंथांमोना बुजिबाय बिपिएफ पार्टीया जिबायदि रायजोफोरखौ सासन खालामो बे गावसोरनि मुलाम्फानि थाखाय गावसोरनि पकेटनि थाखाय गावसोरनि जे लाब जानायनि थाखाय गावसोरखौ माहाजोन धोनि खालामनो थाखायसो बिपिएफ पार्टीया गभर्नमेन्ट दायो पावारखौ नागिरो आरो अराय सम बिथांमोना पावाराव थाबाय थानो लुबैयो बिराद लुबैसुला पार्टी होननानै जोङो बिपिएफ पार्टीखौ मोनथिनो मोनो रायजोफोर जानो हागौ नोंथांमोना गासै भिडिअखौ नुखाबाय बेनोमोन आं बेखौनो आपडेट भिडिअ लाना फैबाय सोर मा बुंखो आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों नोंथांमोना थ' बेनोमोन आरोना भिडिअआ थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जुदि चेनेल गोदान नायफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गासिबो कमेन्ट खालाम शेयार खालामना हो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर